बियो दाबो 25 डेजसोल' जादों नै फिथाइया फैहांजोब्बाय नै पुरा गान्थि गान्थि फिथाइ दै नै गान्थि गान्थि फिथाइ आरो नायबानो जाबाय नै बेयाव खैथा दं नै बेबायदि आरो बिराद थाइखायो बियो गान्थि गान्थि थाइखायो बे जोलैया दा बियो मथा मथि 15 दिननि गेजेरावनो हारभेस्टिं जासिगोन लोगोफोर आं दिनै नोंथांमोनखौ आंनि बे टेकनिकेल चेनेलाव आं बरायनानै आङो लाग्रोनाय जाबाय आं दिनै नोंथांमोननो थाइबेंनि भिडिअ लानानै फैदों दा आंना थाइबेंआ बियो गायनाया 15 डेजसो जाबाय दै 15 दिन जाबाय बियो नार्सारिनिफ्राय आं बेखौ जावैनानै गायनाया दा दिनैहाय नै गन बिनिफ्राय बिदि नेट सोंबाय आरोना दा नेट सोंनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन माबायदि नेटखौ सोंनांगौ नेटथ' नङा जेनेबा नैबे जालिखौ माबायदि सोंनांगौ बिनि बिसय बे जालिखौ बोरै बानायनांगौ बिनि बिसय आं नोंथांमोननो खोन्थालांगोन स्टेप बाय स्टेप दा आं खावलायो जुदि नोंथांमोना नैबे आगष्ट मासाव जुदि थाइबें गायनो सानोब्ला आगष्ट बा जुलाइआव बे जोलैखौ गायनांगौ दा जोलैखौ आं दिनै नोंथांमोननो खोन्थाथ'ला बिनि गुबुन मोनसे भिडिअ आं लाबोगोन दा बेयाव नोंथांमोना नायबानो नोंथांमोना बे जोलैनि बिसय नुगोन खिन्थु बे बिराद मोजां जोलै दै बियो माने जेसेबांनाखि 37, 38 सेलसियास थांबाबो माबाया बिदुङा टेम्पारेचारा अब्लाबो माने बियो रानज्रबबो जाया आरो दा आं जोलैखौ आं नोंथांमोननो खोन्थानि जोलै माने नार्सारि आं लाबोदों बेखौ गायबाय नै आंहा देद्रायबावबायसो नै नार्सारिया नै देद्रायबावबायसो आरोना नायबानो जाबाय नै बेयो दा कइलसो जालायलांबाय खोमा मोनसे बख'नायनानै नायनायनो आं नै कइल जाजोब्बाय खिन्थु बिदि कइल जाबा बारा मोजां नङा दै थाब देरख'वा आरोना नैबे रोदाया बे कइल जानाङा आरो एसे फिसासिनाव गायनांगोन हास्लाबाखिसै आङो गायनो दा देद्रायबाय आरो जेबो नङा अब्लाबो एसे जाखांनो सम लागोन आरो खिन्थु हायोब्ला बेनिफ्राय एसे फिसासिन बिलाइ गांनै हरनानै नैबिदि ओंखारबानो गायजायो बिराद बेस्ट जायो बिदिबा दा बेखौ दिनै आं गायसिगोन आरो दंबावोसो न'आवहाय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय थाइबेंआ नै आंना मानलाथारसिगोन दिनैहाय जिग जेग दुरुं सोंबाय आरोना जिग जेग होदों दै आङो दुरुंखौहाय नै बेबायदि जालि सोंबाय आरो बबावबाथ' नै मानलाबावबायसो बिबार फैहांबावबाय नैफोर आरोना दैज्लांनि दै बियो बे जोलैया दैज्लांनि आरो नै बिदि सोंबाय गासैहाय बेयाव 2 बिगा दङ दै बैथिंबो दं आरो दा हाथ'वाखै नैबे बिगासेखौहाय मावग्रोगासिनो दङ गाहायावबो नै फुरा हाग्रा जाजोब्बायलै सननोनो समखौनो मोना ओरैबायदि बेस्थ' जानानै दं बिफांनि साइसथ'आ नायनाय माबायदि बहुद मोजां जोलै दै बियो दैज्लाङाव गायो बेखौहाय आं जोलैनि नामखौ खोन्थाथ'ला दिनै नोंथांमोना कमेन्ट खालाम अब्ला आं खोन्थाहरनाय जागोन नै दा नैबे मा होनो बेखौ उल खुन्दुंनि नै बियो बे गिदिर आरो ओमफ्राय नैबे मोनसे बेखौ मा होनगोन बियो गान कम्पानिलै सिलाय कम्पानि दै बियो पेरासुट नङा आरो बियो नो बायदि आरो ओरैनो माबायदि हेबदों नै हेबगासिनो दं बियो आं नोंथांमोननो दिन्थिनि बरियाखानि बिफाङा सलिड फांसे बिफाङाव 5 केजि होगोन आरोना बियो गोजौआव मानला होनो हायो खिन्थु आं गोजौआव मानला होला आरो दा हाग्राखौबो नै सननांगौ अखा एसे एनै हादों माइबो गायनो मोनाखै खिन्थु अखाया एसे एनै हालाबाय थादों दैयानो थायाखै आरो नै दासिमाव बेयो गायनाया आंना 15 डेज जाबाय दै 15 दिन जाबाय फुलि गायनाया 15 दिनाव नै माबायदि जादों दा नोंथांमोना आं दिन्थिनि नै जा हेबगासिनो दं फंबाया माबोरै हेबनांगौ गोलैबाय
बिराद माने खाटनिथारलै खामानियानो मिहिथार बिदि हेबनांगौ आरोना मोननै मोननै बिदि हेबदो गोजौ गाहाय गोजौ गाहाय बिदि हेबनांगौ आरो दा नै जों दिनैहाय बारा हायाखै 6 लाइनल' हादों औवाखौबो आङो 12 फुटाव होनाय जाबाय औवाखौ एसे जानद्राय अब्लाबो उफाय गैया औवायानो मेवाइ हरजोब्बाय दानजाया अब्लाबो जेने थेने दानबाय आरो एसे फिसा फिसौखौनो ओमफ्राय गोजौआवहाय नैबे प्लास्टिक दुरुंखौनो होबाय आं जेनखौनो औवाखौ आङो फारनानै संसोदोंल' दै फारनानै संसोबानो जायो आरो औवाया दा नैबे आरामसे बेजों मानलासिगोन आरो नाहरदो नै नोंथांमोनाबो गायनो हागोन खिन्थु बेलेग जोलैखौ गायनो हाया दै बे भेराइटिसखौल' हागोन बे जोलैखौल' हागोन आरो बेलेगखौ हानाय नङा माने बेलेगा गरमाव जाया जोंना बे फंबाया बेलेग जोलै गायदोंमोन बियो सायराखौ खिन्थु सायराया गरमाव हाया मोजां जायाखै आरो बियो सिगां आंना माने बेगरा माखासे मिस थांदों दै दा आं सिगां माखासे सिगांनि बेगर थुनाया बियो दा माने बिबार बारबायानो आरो आं नोंसिनो दिन्थिनो दै बिबार लाबाय बियो दाबो 25 देससोल' जादों नै फिथाइया फैहांजोब्बाय नै फुरा गान्थि गान्थि फिथाइ दै नै गान्थि गान्थि फिथाइ आरो नायबानो जाबाय नै बेयाव खैथा दङ नै बेबायदि आरो बिराद थाइखायो बियो गान्थि गान्थि थाइखायो बे जोलैया दा बियो मथा मथि 15 दिननि गेजेरावनो हारभेस्टिं जासिन नै बेखौ हागवाखै औवा होनो हागवाखै दे बेखौ नै बिथिंबो एसे बिबार बारजोब्बाय गाहायावबो थायो खिन्थु गाहायाव माने प्रब्लेमा मा जायो माने दागि जायो दै गुफुर जायो फिथाइया दागि जाबाथाय लानो नागिरा नालाय नायदो नै नै फिथाइया नै बेफोरनो आरोना फिसा फैहांबाय नै सेस फिथाइ फैजोब्बाय आरो नायबानो जाबाय नै बिथिं दं बिथिंखौ थिखोनो हास्लाबाखै बेफोरखौ नै थिखोनोनो हायाखै दाबो औवा गायनांगौ हास्लाबथाराखै आरो ओमफ्राय ओरै हाग्रा जाबाय हाग्राखौबो सननो हास्लाबला हाग्रा थैनायनि मुलिसो होनांसिगोन आरो